खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय इनकाउन्टारा गोदान महर लादों। पुलिसनि इनकाउन्टाराव सासे सुबुंनि जिउ खहा नाथाय मुङा सानैनि जानानै दंमोन। बे गोथै सह'आ केनाराम बर'निना डिम्बिसर मोसाहारिनि। बेखौ फोरमान खालामनो थाखाय थांनाय मोनाबिलियाव गोथै सह'खौ जावखांना दिहुननाय जाबाय। शुक्रबारखालि पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय गोथै सह'खौ केनाराम बर'नि होनना दाबि खालामदोंमोन आरो फबना दोनहैदोंमोन। नाथाय इनकाउन्टार जानायनि उनखालि बाक्सानि मोनसे फोलेरा गोथै सह'खौ डिम्बिसर मोसाहारिनि होनना दाबि खालामो। डिम्बिसर मोसाहारिनि नखर फोलेरनि आर'जलाइनि थाखायनो मैया गोथै सह'खौ फबनायनिफ्राय जावखांनानै दिहुननाय जायो। मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव थांनाय मोनाबिलिनि 6:25 समाव जावखांना दिहुननाय जायो गोथै सह'खौ। गोथै सह'नि महर मोखां आरो गाननाय खसाबखौ नुनानै डिम्बिसरनि नखर फोलेरा सिनायो होनना बुंसारदों आरो न्यायनि दाबि खालामदों। लोगोसे दिनै डिम्बिसरनि नखरखौ DNA टेस्टनि थाखाय लिंहरनाय जादों होनना डिम्बिसरनि बिदाया फोरमायो। नोंथाङा नोंथांनि पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामबाय नामा? जुदि खालामाखै थाबैनो खालामना ला, नङाब्ला नांगोन जुरिमाना। फैगौ 31 मार्चनि गेजेराव पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामाब्ला 1000 रां जुरिमाना होनांगोन। बिनि अनगायै आधार कार्ड आरो पान कार्डआ इनभेलिड जाहैगोन आरो रांखान्थिनि बाहायनायाव जेबो सोलिनाय नङा होनना। थांनाय 24 फेब्रुआरि फुंनि 10 रिंगासो समाव उदालगुरि जिल्ला रौता दैफांखुथियाव जानाय नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सायाव मिरु बनसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन आरो बाक्सा जिल्ला बनसुआ उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटरिया आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नो गोसोखांलाइ गथायदों। थांनाय 24 फेब्रुआरियाव उदालगुरि जिल्लानि दैफांखुथियाव जानाय नंखाय एनकाउन्टारनि सायाव CID नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसे बे एनकाउन्टाराव साब इन्सपेक्टर हिराजति पेगु आरो कनस्टेबल सुकुमार बर्मननि जखम जानाय आरो पिस्तल बोखांनो मोननायनिबो बाथ्रा मख'यो गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया गोदानै बिबान मोननाय DGP GP सिंहखौ बे एनकाउन्टार खालामनाय जाथायखौ 2 सप्तानि गेजेरावनो नायबिजिरनायखौ फोजोबनो एबा आबुं खालामनो थाखाय बिथोन होदों। मख'नो गोनांदि नेमसुनि आफादगिरि बादरुल इस्लामआ फेक एनकाउन्टाराव जिउ गोमानाय डिम्बिसर मोसाहारिनि नखरनो 50 लाख रां होनांगौ होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम दाबि दिखाङो। आसाम रायजोनि गं 105 फरायसालिफोरनि गनायथि मोननायखौ सेबाया बोखारबाय। मेट्रिक आनजादाव गाज्रि रिजाल्ट जानायनि थाखाय बे थांखिखौ सेबाया लादों। सेबाया रायजोनि गं 294 प्राइभेट आरो भेन्सार फरायसालिफोरखौ नायबिजिरनायनि उनाव गं 41 फरायसालिफोरखौ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो गाज्रि रिजाल्ट खालामनाय मोनदों। बिनि उनाव सेबाया गं 294 फरायसालिफोरनो 2022 मायथाइनि 28 जुन आरो 11 जुलाइआव मानि थाखाय फरायसालिफोरनि गनायथि मोननाया बोखारजानाङा होननानै नटिस हरनाय जादोंमोन। बिनिनो गं 107 फरायसालिफोरा सेबानि नटिसनि जेबो फिननाय होआखैमोन। फारसेथिं सेबाया फिननाय होनाय गं 187 फरायसालिफोरनो नैथि चान्स होयो रिजाल्टखौ साबसिन खालामनो थाखाय। लोगोसे आरोबाव नगावनि गंसे आरो लखिमपुरनि गंसे फरायसालिखौबो नैथि चान्स होनाय जायो सेबाया। आरो बे गं 105 फरायसालिफोरा 1 एप्रिलनिफ्राय 9 थाखोआव मुं थिसननो हानाय नंला होनना फोसावो। बिटिआरनि चिरां जिल्लायाव फिन एभिक्सन जागोन। थामथि खेबनि थाखाय चिरां जिल्लायाव एभिक्सन जानो थांगासिनो। थांनाय 24 फेब्रुआरियाव मोनसे नटिस होनाय जादों। चिरां रिजार्भ फरेस्ट एरियानि लुंसुं ब्लकआव हादान सिफायना न' लुना थानायफोरखौ थाबैनो एभिक्सन खालामनाय जागोन। एभिक्सन खालामनो गोनां ओनसोलाव मैया नटिस हरनाय जादों। बे नटिसनि गेजेरजों हादान सिफायना न' लुना थानाय नखरफोरखौ फैगौ 2 सप्तानि गेजेराव खालि खालामनो एबा गुबुन दाबसे जायगायाव थांनो थाखाय खावलायनाय जादों। BPFनि MLA दुर्गादास बर' बिथाङा उदालगुरियाव जानाय डिम्बिसर मोसाहारिखौ एनकाउन्टार खालामनायनि सायाव फोरमाननि दाबि। BPFनि MLA दुर्गादास बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि एनकाउन्टारल' अपसन नङा, बेयाव आयेन दं। BPF दोलोआ माब्लाबाबो एनकाउन्टारखौ सापर्ट खालामा आरो सोरखौबा बिसार गैयालासे बुथारनायखौ सापर्ट खालामा।
एमएलए बिथाङा दाबि खालामो दि जुदि गावथारजानाय सुबुङा जेबो दाय गैयामोन होनना फोरमान जायो अब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि फिननायखौ आसामनि रायजो राजाफोरनो होनांगोन। लोगोसे एमएलए बिथाङा बुंबावो दि जाय पुलिसआ गोरोन्थियै सिनायथिनानै बे बुथारनाय दायखौ मावदों बिथांखौ साजा होनांगौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।